हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ दा लोगोफोर वाक इन इन्टारभिउ ओंखारदों गुवाहाटीआव आरो बे हस्पिटाला जाबाय बारुआ केन्सार दा नोंथांमोना बेयाव थांनानै इन्टारभिउ होनो हागोन आरो पस्टआ जाबाय सेक्रेटारियेल एसिस्टेन्ट दा जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ रि-आपल'ड खालामदों उइदाउट पारमिट थ' नोंथांमोना थाबैनो रिमुभ खालामदो मानोना आं नोंथांमोनखौ स्ट्राइकबो हरा आरो लोगोसे जोंनिनो हारि थ' नोंथांमोना बुजियोब्ला रिमुभ खालामबानो जाबाय दा लोगोफोर जायखिजाया जों थांसै दा अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा जों अफिसियेल नटिफिकेसन लाना फैबाय डाइरेक्ट दा नोंथांमोनाबो पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय दा बेनि लोगोफोर 25 अक्ट'बराव पाब्लिश खालामदोंमोन वाक इन इन्टारभिउनि बे नटिसखौ दा नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड थ' नोंथांमोना होनो हागोन दा पस्टआ सेक्रेटारियेल एसिस्टेन्ट दा लोगोफोर नै नायदो पस्टआ गासै 8 दङ दा क्वालिफिकेसना बेयाव बिदों ग्रेजुवेट दा जायखिजाया ग्रेजुवेट जानायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय आरो जायफ्रा हेल्थ सेक्टराव मावनाय दंखायो 1 इयार एक्सपिरियेन्स अब्ला बांसिन चान्स मोननाय जागोन बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम हागोन दा बिनि सेलेरिया जागोन 12,000 मानोना कन्ट्रेक्चुवेल जागोन थ' बेखायनो एसे खम दा लोगोफोर जों नायनोसै माखासे नटिफिकेसन आरोबाव दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दानिया लोगोफोर जों डेटखौ नायनोसै टाइमखौ दा टाइमा जाबाय 9:30 निफ्राय 10:30 सिम जागोन आरो बेजों लोगोसे 12:30 आव जागोन बेनो जाबाय 2 नभेम्बरा आरो लोगोसे दङ 3 नभेम्बराव बेनो जाबाय 2 PM निफ्राय जागोन दा नोंथांमोना जायफोरा इन्टारभिउनि थाखाय सर्टलिस्ट जागोन अब्ला नोंथांमोननि नेमखौ पाब्लिश खालामगोन अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय 2 नभेम्बर खालि दा एप्लाइखौ बोरै खालामगोन लोगोफोर एप्लाइ खालामनाया जाहैबाय नोंथांमोना बाय'डाटा हैनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मा डकुमेन्ट्स दङ गासैखौबो होफाबानो जाबाय अब्ला जायफ्रा सर्टलिस्ट जायो नोंथांमोननि नेमखौ पाब्लिश खालामगोन होनना बुंदों दा बेनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासैखौबो नायजोबबानो जाबाय दा जोबनायाव मोजां खबर फैगासिनो दं लोगोफोर आसाम पुलिसाव 4000 भेकेन्सि कामान्ड'आव दा नोंथांमोना बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ मोनगोन आसा खालामो नोंथांमोना नायगोन आरो लोगोसे नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामगोन